खुलुमबाय बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरबाय दिनै जोबथा सैत्र दान आरो बे जोबथा सैत्र दानावनो जों माइनाव मोसौ बैसागु फोरबोखौ फालिनाय जायो आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो मोनसे खौरां लानानै फैदों। दिनैनि समाव बयबो मिथिगौदि 13थि बावखुंग्रि फोरबोखौ खुंबाय थानाय जादों आरो फैयै फैयै दिनै जोबथा बावखुंग्रि फोरबो थांनाय 12 एप्रिल खालारनिफ्राय जागायनानै दिनैसिम खुंगासिनो दं बिटिसि सरकारा बावखुंग्रि फोरबो। नाथाय बेनि गेजेरावनो मोनसे दुखुनांथाव खौरां आरो बे दुखुनांथाव खौराङा गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारगासिनो दं, गोबां खौरांनि गेजेरजों गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसि सरकारा थांनाय गोलाव एबा थांनाय 13 बोसोर सिगांनिफ्रायनो बावखुंग्रि फोरबोखौ सरकारि महरै बिटिसि सरकारा खुंबोबाय थादों। बे बावखुंग्रि फोरबोआव गोबां बादायलायनाय गोबां हाबाफारि लाबोबाय थादों। नाथाय खोनाफेरै जाफेरै जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे दुखु गोनां मोनसे जाथाय जादों। बेनो जाहैबाय बे लाइमोना बावखुंग्रि फोरबोआव फैदोंमोन आरो बिथाङा बायदिसिना गेलेनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे बाहागो लानायावनो बिथाङा गावनि ससियेल साइटनि गेजेरजों मोनसे अजद दैखांदों। बेनो जाहैबाय बावखुंग्रि फोरबोआव दिनैनि समाव गोबां मुंदांखा होनना बुंनांगोन। बावखुंग्रि फोरबोआव दाब दाब जायगानिफ्राय फैनानै हाजो गाखोफैयो, बायदि बायदि बादायनाय बेयाव बाहागो लाफैयो, मोसानाय हारिमु दिन्थिनो थाखाय बाहागो लाफैयो। नाथाय बावखुंग्रि हाजो गाखोनो फैनाय आरो बादायारिफोरा गामसा गानोब्ला ओंखाम मोनजाया एबा अनसायजाया। थारैनो दिनैनि समाव जों गामसा आर'नाइ जों जाबायदि गामसा आरो आर'नाइखौ गाननानै गोग्गानाय मोनो, सोरबा दैदेनगिरिफ्रा गुबुन हारिनि दैदेनगिरिफ्रा जुदि गामसा गानोब्ला आर'नाइ लायोब्ला जों गोबां गोग्गानाय मोनो। दिनैनि समाव बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया बेदि हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव जोंनि आर'नाइ GI टेग मोननो हानाय आर'नाइखौ गोदोनायाव लानायखौ लानानै रायजो नाङैनो गोसारदों, गोबां गोग्गानाय फोरमायदों। नाथाय बिनि उल्था नुनानै मोनदों बावखुंग्रि फोरबोआव, जाय बावखुंग्रि फोरबोआ जोंनि बर'नि जारिमिनजों गोबां सोमोन्दो दं होननानै दैदेनगिरिफ्राबो फोरमायबोदों। नाथाय दुखु गोनां बाथ्रा बे लाइमोना फोरमायदों जे गामसा गानना थाङोब्ला बावखुंग्रि फोरबोआव ओंखाम मोनजाया। थारैनो बेसेबां दुखु गोनां बाथ्रा। जाय गामसाखौ जों दिनै GI टेग मोननो हाबाय, जाय आर'नाइखौ जों GI टेग मोननो हाबाय, गोबां बेफोरबायदि गासै 20निफ्राय 21 जों GI टेग मोननो हानायावबो जोंनि बर' हारिनि माखासे सोद्रोमाफ्रा माबोरै गाज्रि आखु दिन्थियो। बे लाइमोना दुखु गोनाङै फोरमायदों जि बहानि लाइमोन जों बिथांनि आबुं थंखौ जों मिथिया, नाथाय ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारनायखायसो जों बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। मा फोरमायगोन? बावखुंग्रि फोरबोआ जेराव बर' हारि एबा बर' जारिमिनजों सोमोन्दो दं होननानै जे बावखुंग्रि फोरबोखौ थांनाय 13 बोसोरनिफ्रायनो फालिबोबाय थादों, बैबायदि बावखुंग्रि फोरबोआव गामसाखौ अपमान खालामदों, मानहानि खालामदों गामसाखौ। बावखुंग्रि फोरबोआव जाय ओंखाम होग्रा स्टाफ बिथांमोना बेबायदि खालामनाय अजद दैखांदों। मा फोरमायगोन नोंथांमोना जोंनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर। बावखुंग्रि फोरबोआव गामसा गाननानै फैनाय बादायारिफोरनो ओंखाम होआखै आरो गामसा गानोब्ला ओंखाम मोनजाया होननानै बाथ्रा बुंदों, अजद दैखांदों। थारैनो बेनि सायाव नोंथांमोना मा फिननाय होगोन? फोरमायहर जोंनि बे खौरांनि गेजेरजों कमेन्ट सेक्सनाव। खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि मुङा फेन्टम मोसाहारि। आंनि बे भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों दासो आंजोंहाय मोनसे इन्सिडेन्ट जानानै थांदों। नैबे जोंनि बावखुंग्रि जाय जायगायाव फेस्टिभेल जागासिनो दङ, नैबे आंनि खिथुआव नुनो हागोन नोंथांमोना। बियो ओंखाम जानाय फुडिं, जेसेबां पार्टिसिपेन्टसफोर दङ प्रग्रामावहाय बिनि फुडिंनि जायगा। आंजों मा इन्सिडेन्ट जानानै थांदों होनोबा, आङो फुङावहाय हाजो गाखोनाय कम्पिटिसनावहाय पार्टिसिपेट खालामदोंमोन। आङो माने पार्टिसिपेट खालामनायावहाय आङो गामसा गाननानै पार्टिसिपेट खालामदोंमोन। ओमफ्राय नै आङो खारनानैबो फैदों। आं जानो हागौ आं लास्ट जादों। ओमफ्राय नै जेब्ला आं सफैनानैहाय ब्रेकफास्टबो खालामखाङो आरो बिनि उनावहाय जेब्ला आङो दसे बेरायनानैहाय जेब्ला लान्च जानो जेब्ला आं फैयो, आंनियावहाय कुपनबो दङ। आङो दायो नैबे सिरियाल नाम्बारखौ होनानैहाय कुपनखौ मोनबोयोमोन। नाथाय आङो सिरियाल नाम्बारखौ दायो लाबोफिननानै नोंथांमोननि सिगाङाव देखायनो सानदों जि दायो मा होनदों सिङावहाय जेब्ला आङो ओंखाम जानो थाङो, जेब्ला कुपन मोननानै बिसोरो होनदों दि गामसा गाननानै ओंखाम मोनजायानो। आंनि सोंनाया बिसोर दिनै गामसाखौ ओरैबायदि मोनसे
जोङो रेसपेक्ट होनांगौना बियो मा होनदों इनडिसिप्लिन गामसा हाफ पेन्ट गाननानै फैबा ओंखामखौ मोनजागोन नाथाय आङो हाजोखौनो गाखोदों गामसा गाननानैहाय स्टार्टिं पइन्टनिफ्राय लास्ट फिनिशिंसिम आं गामसाजोंनो खारदों गामसाजोंनो फैदों बाहाय मोनसे होननाय गैयामोन जे गामसा गाननानैहाय नोङो बेहाय पार्टिसिपेट खालामनो हाया होननानैहाय नाथाय दिनै नोंथांमोनहा आंखौ दिनै ओंखाम जानायावहाय मारै बिदि नासयनो हाखो दिनै गामसा गाननाय मानसिया ओंखाम मोनजाया होननानैहाय आंनि सोंनाया बिसोर दिनैहाय आं बर' मानसि जानानैहाय आङो बर' सुबुं जानानैहाय दिनै आङो गामसा गाननानैहाय माराथनबो खारनो हाला नामा बा गामसा गाननानैहाय आङो ओंखामबो जानो हाला नामा गामसाया जोंना दिनै बखि जाग्रा मोनसे सि जाबाय नामा दिनै जोंहा गामसाखौ मा होनदों बे मानसियाहाय इनडिसिप्लिननो गामसा गाननानैहाय मानसिया ओंखाम मोनजाया बिदि होननानै आंनि सिगाङाव बुंदों होमबा गामसानि सायावहाय बेना जेबो सनमानानो गैया होमबालाय गाबोन बायदियावहाय जोङो वेस्टार्न कालचारखौ मा एडप्ट खालामनानै लाजोबसै नामा एकदम लासिंसिं मोनदों आं गावखौनो गाव दिनैहाय आंल' नङा आंनि उनावबो सासे फंबाय दंबावोमोन जाय गामसा गाननानै फैदोंमोन बिथाङाबो आथोनहरफिन जादों आरो बिथाङाबो लंपेन्ट गाननानै फैफिननाय जानो हागौ आं बिथांखौ नुनाय जायाखै दायो नाथाय आंल' हारसिङै नङामोन जाय थिनहर जादोंमोन बियो जाय फुडिंनि जेनेरेल फुडिंनि स्पर्ट्स गेलेग्रा बिथांमोननि जाग्रायावहाय जाय फुडिं इनचार्ज आं मिथिया सोर बायदियामोन एसे मथाथा गोजौ मानसियाहाय ससमा गानो नाथाय बे सुबुङा आंनि सायावहाय बिदि अयथासार खालामनाय जादों आरो जोंनि बर' हारिनि गामसानि सायावहाय बेबायदि अयथासार खालामनाय जादों जायावहाय जोंनि ट्रेडिसनेल गामसा जायखौहाय जोङो GI मोनो आरो जोंनि बर'नि सिनायथि बेखौ लानानैहाय आङो मोनसे गनायजाथाव खोथा बुंनायखौ मोनाखै बियो दिनैहाय जोंनि हारिखौहाय लासिंसिं खालामनाय जादों आरो जोंनि बावखुंग्रि फेस्टिभेलखौ लासिंसिं खालामनाय जादों आं बेखौनो खावलायगोन दि नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नुदोंबा अननानै शेयार खालामनानै हो जाहाथे बै सुबुङा बे भिडिअखौ नुनानै बुजिथों दि गामसानि भेलुआ माबे आरो जोङो गामसाखौ मानो गानो बिदि नङाखि गामसाखौ देखायनो थाखाय जों गानो गामसाया जोंनि ट्रेडिसन जों गामसाखौ गाननानै जेरावबो थांनो हायो गामसा गानना जोंहा गोदोहाय वेस्टार्न कालचार गैयामोन गोदो लंपेन्ट गैयामोन बे समाव जों गामसा गाननानैनो जोङो देरबोदों जोंनि आबै आबौमोनहा जों गामसा गाननानैनो जोङो देरबोदों आरो जों गामसाखौनो गानबाय थागोन जोंहा बिदि वेस्टार्न कालचारखौ एडप्ट खालामनानै एबा बिदि इनडिसिप्लिन होनजानाय जोंनि गामसाया बिदि माबा नङा जिखुनु आं खावलायो गासैबो आंनि नायगिरि नोंथांमोनखौहाय भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो बे बिथांनिसिम सहैयो भिडिअखौ जाहाथे जाय जोंनि बर' हारिनि गामसाखौहाय नासयदों आरो वेस्टार्न कालचारनिखौ बुंदों लंपेन्ट गाननानै फैबा ओंखाम मोनजागोन होननानै गोजोन्थों